বাইচান্স অফিসে যাইতে না হয় কিছুর কারণে हायना हाय जतन खुलुमबाय क्या बेलेगना हामबाय जों दिनैबो थानाय अक्ट'बर हायब्ले 31 तारिखआव जों पार्टीनि रिजाइन दोमानि परेबो जों आदिनो साजाक जे जों गटाल पार्टी घोषणा खालायनायनि ओंखाय जों दिनैबो आचक लायमानि जतन आचक लाय आलोचना खालायमानि बिसिंथिनो जों पार्टीनि बुंमुं लायया पार्टीनि बुंमुं गांखाय योड I-50T योड I-50 ब्रैकेट डॉट T माने योड इंडिजिनियस पीपल फ्रम ऑफ त्रिपुरा लैंड अबायके जों बुंमुं गटा लाखा ओंखाय जों फुसकांगो दिल्लीआव थानायनि बागैबो जों दिनै आलोचना खालायखाया फायनाय 25 बा 30 तारिखनि बिसिङावनो जों दिल्ली थानायनि बागै जों चेष्टा खालायनाय जों थानाय ओंखाय चिनी पार्टीनि राज्य सम्मेलन फायनाय जानुवारिनि सप्ताहनि बिसिङावनो अंनाय ताई आफोरनो चिनी प्रेसिडेंट सेक्रेटारि एक्जिक्यूटिव जे बडी दंमानि आफोरनो जों घोषणा खालायनाय ताई जों आशा खालायो चिनी जेता पार्टीओ बुमाहाय जेता चिनी एक्जिक्यूटिव दंनाय चिनी प्रेसिडेंट सेक्रेटारि वाइस प्रेसिडेंट जों ताबुक दिनै जेता अबुननो जों सालायखाया बोसकांनि जानुवारि जेता सप्ताहनि बिसिङाव जों 2022 म पार्टी गठन खालायमानि परेबो जेता चिनी गोबां मानिनि साखा संगठन सिखला संगठन बुरै रंनि संगठन ओमफ्राय अन्यान्य जेता संगठन आबरकनोबो चिनी पार्टीबो जों नारकनाय ताई जों आशा खालायो जेता त्रिपुरालेण्डनि सामुं गोबां मा खालायजाया दंमायनि जेता तेबो आगोवै खालायजांना दंमानि आबो जों साक्सेस जानाय जों बर' रंनि थानायाव आशा बिसास दङ जेता बर' रंजों गाहाम एकटा जगाजग दङ दाबुक जे त्रिपुरालेण्डनि जेता जुद्ध खालाय दंलायमानि जेता त्रिपुरालेण्डआव तै जे संग्राम खालाय दंमानि जेता बर' रंनि बाप आसुक सन्तुष्ट दंनि आं मानि केन्तुबा चिनी जेता पार्टी अब आगामी दिनाव बर' रंनि नांगौक मानो जों पोसगैनाय अब जों बर' रंनि थानायाव अब आशा बिसास नारो Tawuk party ketal klaiman yaklo biang amsai phasing haikaba yuda 15 bobo bodol aba haike nok ni committee khasaka babu biang phasing ni bichi kabang ko ka nokjaka दिनै जों कबैकक सानाय जों थानायाव खूब एकटा जगाजग खालायलायखाया जगाजग खालायलायमानि परेबो बर' रकनि एकटा मनोभाब वानसुक मानि फायनाय होनै जोंनो सावो किन्तु दिनै अनेक बर'नो जों नुखा बर फाइमालिया खाना दिनै आरो प्राय 8टा डिविजन हाय जेता आगि पार्टीनि I-50 पार्टीनि जेता 8टा डिविजन हाय दिनै आरो फाइसा फायखाया ओंखाय एक्चुअली नरगो साइमोन जत्न चिन बर' रकंखा सुजुग सुबिदार बाय खाजागै दङ ठीक न कबै सामुं खालायनाय दङ संग्राम खालायनाय दङ किसा जरानो नासिंलाय तलायो दा बर' सालायके जेता बुक जोंथ' कटाल अरताय माने त्रिपुरा मथबाय I-50 अयलानसिं अलरेडी सामुं तां दंखा ओंखाय जों अरनो सामुं खालायग्रानाय ओंखाय बाक्साखा बासाव जों दिनै फाइमे आखनो आगामी दिनाव जेता राज्य सम्मेलन खालायनानै सगां जोंनो बै फाइनाय अबा हायरक जोंनो कग्रो जों अरो माने बरकनि थानियो जों अन्यान्य कक साइड चिनि लाभ करै एनर फाइनायखौ फाइदि फायाबानो आगामी दिनाव जों बाय बरक अनेक फाइनायनि बागै जों बाय कमिउनिकेशन नार दङ हयतो बर बिनि अरो फाइसो कयमैया अबा हायदा त्रिपुरालेण्ड नि बागै बोसोर जरते टार्गेट हायकबा बोसोर जरते सक्सेस खालायमान नि जे पार्टी केताल खालायमान बिसिंतै बो हायके वानसो गाहाम एकटा प्रश्न खालायया त्रिपुरालेण्डनि जों सक्सेस बायके खालायनाय हिमालय जों थानायावबो जों सावो त्रिपुरा हावो जुदिनो मान थायनो तुमनानै हिंखांखाय जेता संविधाननि रुल आइन कानुन आम बायसिमिया जों चिनि मान थायनो हानान बागै जेता नांकुक माने जेता जों साकथारा नामानि अर्थ साकथारा नामानि अर्थ
जों आगिबो सालाय दङ जों इयो IPFT रक जदिनो जों थैया नागा मा थैनाय गुलि जाना नागा जों गुलि मा जानाय जेला हाबना नागा जों जेला हाबनाय आबोथ' जों I50 पार्टी दङैनो जों खालायबाय गया दाबो चिनि गोबां मा केस गोनां दङ रोजा रोजा दंनाय फ्राय केस गोनां दङ हायबोना जों संग्राम यागारिया आगामिनि दिनाव जों तेबो कटर একটা आन्दोलन खालायनाय कटर একটা मुभमेन्ट खालायनाय হয়তো বড় রক যে দিনैबो खालाय दंमानै साय आबोनि सेबोनो जों कटर खालायनाय जों वान्स होदों जों साक्सेस जों नायाबो नं थानि जों 100 to 100 जों आबो सिउरै जों सायमान ताबो तिब्रालेन बागै नरक साबा खालायो पार्टी केटालबो मा खालायखा बरकनि फासिङो तिब्रालेन रोनानि बागै हायकेबा बरकनो पयतो सारानानि जे तिब्रालेन तुबै माननो आपति हाय बबाहाय वान सुमुंगो बबाहाय सामुं तांगे तिब्रा सरकनि फासिङो आबाहाय आमु गाहाम ककनो একটা आबाहाय बसनांनि वान सुजाक्ट दंगानि दरकार न बो संग्रामनो खालाय नरक तिब्रालेन तुमनाय आबो सबले मेन ककto आबो जों नुखाव जागावो थानायो सरकार जेफ्रु फायासिनि सगां BJP IPFT आ जागावो जों नुखा BJP बाय थांगासिनो तिब्रालेन माननाय जों आरो नुखा तिब्रालेन रोनाय खनै आ जागावो उन एग्रीमेंट करि एक दुई हिंगांगांकाय जोंनो सागा हाई पावर मडलिटी कमिटी खाजमान बिसिंतिनो तिब्रालेन उंनाय दुई तीनो तामनो खा जेता ना हाई पावर मडलिटी कमिटी नि कार्यकारी खा ना किचिनि तिब्रालेन जों हाई पावर मडलिटी कमिटी खावो इसिनि तिब्रासानि एलाकानो डेभलपमेन्ट खालामबाय जों तिब्रालेन माइया आबोनि कुनु कार्यकारी जिक्रिखा जों ताबो आशा खालामो निगांगांकाय जों ताबो पार्टी कटाल खालायै जों तामो आगामी दिनो सामुं खालायै तिब्रालेन तुमनाय तिब्रालेन अबोथ' जों ताबो ओ नि नखा साकाबो अन्य ग्रह थांलायनि को गया बा माया जिनिसनो खालायनि को गया तिब्रालेन आलादा बाबे राज्य त्रिपुरा राज्य अंगैमानो बाहायके मान हमले सिनि बररकनि गुबै खाय सामुं खालायमानि दंगांगांगाय केन्द्र सरकार चिनि खरां मा खानाय चिनि आवाज मा खानाय ओ हासाकाबो उनिया जिनिसखौ नुगुरै बरक न आइन सालामो बरक न संशोधन खालायो बरक न एमेन्डमेन्ट खालायो जे कोनो रोनानि निनि बरक नरु आ बरक साबो बरक न सरकार रंगो गावन बागै चिनि राइट दङ चिनि तिब्रा सारकनि ओ जागा साबनि बागै ओ हा सालामजा जों सिरि सिटिनि न नासिगि नायगांगांगाय जों आमो परिष्कार सायमानो आवन बागैनो जे ताबुक मेन लीडर ऑफ vote bank selamo chini tiprasani man thai chung man chinai hne chung no thokayo kentu ba leader kotor ni buskango thangui tipralen ni kok sawui jungno tipralen riang gangkai jung kotor androng khlainani abo hai monobab krei abo hai physical borok nongkhor phaini bagai jung dini nogo ga jung gangga nongni thani bo jung dini oro kok sanamo jungo jung buskango agoknai jung leader jara je dini oro tongnai borno buskango thangi samung khlainai bo samung khlainani borok kirija ang tini sanamo jungani bo samungno borok thang khlainani bagai kirija ge jung tini tipralani bagai andolon khlaiya sudo ara dialogue khlailekya asuk laikya amo basimi jung tipralan maiya tipralan manani gangangkai jung kolom tuima kheklainai thüibo ma kheklainai obo haida tabuk IPFT bahayno tipralen ni bagi soba khlaike khlaihonai lukurong thani abaike sarkaro phaika IPFT tabuk IPFT no karei tipralen ri IPFT tipralen ri manli yahnai tabuk tipramo thaw thangbaika lukurok tabuk nang taisa tipralen ni bagi soba khlaine ni party ketal songsaka amno bobahai bo kokno poito sanai tabuk lukurok bahike tabuk ni party ketalo phainai bobahike chong abo to chini samung basi borok poito sanai karon chini to thanayo jung 8 bosor jotesto andolon khlai IPFT no jung bisas khlai leader okno tipralen ni bagi jung songai rekha tau borok poito sanai chini samung bai poito sanai jung khamkhano bono tabuk chini logi phaidini jung saglak jefro chini songram chengnai jefro chini movement chengnai jefro chini andolon chengnai a jagaono borok jung portali nai nanai ki borok ki agami dino
tipralen tubi malani moto bon teni phanda tong kri abo chung tini nongni thani poriskar sairibo chung je nangmani jinis no je nangmani songram no chung khaine abon bagai borok agami dino chini thanibo phaine chini borok bo tongo haibono borok sarkar tongoi tabu hoito chungmai kisa koi phadri tongo tini phaimia khana phaimia kento chini samung chemani borebo teruk teruk borok phaine